가라 당신 물어보지 부지 봐 안 kintu 가로 부지야래 안 가로 부지야 돼 Hello लोगोफोर माबोरै दं स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो बाबाय नामा स' सापर्टआ जोबोद खम फैदों आरो भिउसआबो जोबोद खम फैदों जाय हक वेलकाम बैक टु दा चेनेल आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ स' दिनै भिडिअआ जाहैबाय जों मोनसे गार' हिल होननाय जायगायाव थांगोन दा बेवहाय दुगैग्रा जायगा दङ स' नोंथांमोन देखायगोन बेखौ बिनि रिभिउ आरो सिन्सफोरखौ नोंथांमोन देखायगोन अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो सापर्ट खालामदो अब्ला भिडिअखौ जागायनि लेट्स गो अब्ला गाइस नै जों दा लकेसनाव सफैबाय दा नोंथांमोना नायदो नै भिउआ आरो जाय बिथांमोना क'क्राझारनि बिसोरथ' फैबायानो जानांगौ बे जायगायाव गोबाङानो फैबाय दा जाय बिथांमोना नुवाखै बा क'क्राझारनि नङा नोंथांमोना नायनानै लादो जायगायाथ' दुगैनो जोबोद मोजां जायगाया I marvel in your eyes, swimming in your sky. I've never been this high or this high. You feel like kryptonite, sparks fly like dynamite, reflecting in your light, beaming bright. You know I'm अब्ला गाइस दा बेवहाय जोबोद जोंनि सेंग्राफ्रा दुगैफैयो बाहाय बे दैयाव थ' दुगैनोबो जोबोद मोजां नायबानो दुगैनो लुगैखायो आरो नैबे फारसेथिं माइ दङ दा बेयाव माइ गायो ओरैनो बेयावथ' मानसिफ्रा गार'फोर थायो गार'फोर बांसिन दङ थ' बेनो नोंथांमोना नायदो अब्ला आं नोंथांमोननिसिम मोनसे खोथा बुंनो सानो दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन ना मोना स' जोबोद खम मानसियानो नायो दा भिउसआ जोबोद खम फैदों आरो सापर्टआबो दा नोंथांमोना बेवहाय माबाफोर उसुबिदा जुदि प्रब्लेम मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरनो हागोन जेबो उसुबिदा गैया दा नोंथांमोन बुङोब्लासो जोंबो सुद्रायनो हागोन दा जोंनियाव मा गोरोन्थि दं नोंथांमोनानो बुंथिनानै होयोबा जोंबो सुद्रायनो हागोन स' नोंथांमोना माबाफोर उसुबिदा मोनदोंबा बे कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय आरो आंनि रायलायनायखौ गोबाङानो सुखुवा जानो हागौ स' आंबो दाबो पारफेक्टलि जाजोबाखै दा सोलोंगासिनो दङ नोंथांमोननि सापर्ट मोनोबा गोसो दुंनानै जों माने साबसिननिफ्राय हामसिन बानायनो गोसो जायो स' बेनि थाखायनो नोंथांमोना सापर्ट होब्लानो जाबाय जोंबो जायगाफोरखौ मोजां भिउ देखायनो नाजागोन नोंथांमोननि सापर्टनि दारैसो जोंबो हागोन स' बेनो नोंथांमोना सापर्टल' खालामबाय था आरो बबेनि रायलायदोब्रा लाजिनानैसो खारबाय हनै माबा दे बाददो दे guys, नोंथांमोना नुनो मोनबाय नै गथ'फ्रा जा दुगैयो फुरा दैजाम थैजामसो होलायबावो जोंहा आंबो दुगैनो लुगैदोंमोन नाथाय दिनै दुगैथ'ला नेक्स्ट टाइम दुगैसै दा दैया जोबोद गोथौ नै थोरोबजोबो दा माबायदि मोनदों दुगैनानैलाय मोजां हा वाह
Coba deh. Mana? Nah lah guys, silai bilang aku. Karena siapa? Wah nih guys, foto-foto juga seneng. Saya enjoy lah guys. Nih tadi yang wis silai deh. How life has been, under the light we shine golden. No matter who it is, sometimes we all give in. No matter who it is. Buru buji. Buji. Bah, angin tu garu buji ale. Garu buji ada. Oblah guys, नै जों दा थांसै दा भिडिअखौ फोजोबसै बावनो बाय होनो दे बारा थांसै जों अब्ला गाइस भिडिअआ बेनोसै जोबबाय जों दा थांसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय